Good morning लोगोफोर दिनै मोनसे ब्लग बानायनो लानानै फैसिगोन नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर नोंथांमोना अननानै नायलांगोन दायो आं न'आवनो दङ न'निफ्राय ओंखारलांनोसै एडेनबारि बाप्टिस्ट मन्दिरावनो जागोन आमागाव पास्टरेटनि आइजोफोरनि कम्पिटिशन डेन्स दङ बेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैगोन नोंथांमोना अननानै साबस्क्राइब आरो सापर्ट खालामगोन फुल ब्लगिं लाबोगोन भिडिअखौ नोंथांमोना नायलांगोन भिडिअखौ फुल होनाय जानाय नङा 2 मिनिटनि गेजेराव होगोन मानो होनब्ला भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ जि ससेखौ नुयो नोंथांमोना बेखौनो नायलांगोन आरो गेजेर गेजेरबो गुबुन आयदाफोरखौबो सोसननाय जागोन ससेयैनो बांद्राय गोलावै होनो हानाय नङा मानो होनबा ब्लगिंआ गोलाव जागोन लोगोफोर नोंथांमोना बे ससेखौनो नायनानै माबाखौ मोजांखौ मोनोब्ला लाइक आरो शेयारखौ होनो दाबावसै Guys, Edenbari Baptist Kirja Church in जानोसै नै फैगासिनो दङ नोंथांमोना नायगासिनो दङ हागोन आमागाव दखरानि आइजो बिफाननि जानो गोनां मोसानाय बादायलायनायनि हाबाफारिनि सुंद' फारिलाइ जों लाजोंलांनि फैनाया फैबाय थाथोंसै बेनिखाय सेथियावनो बे एडेनबारि आइजो गिर्जाखौहाय फोरबोनि मुङाव हामबाय होनदों Grace
Hello guys, dayo break time ni pai supply ba second time in the line se giza no ha namana nuna hagen pressing worship se lega chini tungo pe pressing worship se lega ha second time in the pin se namana kana hagen Ya aizpuri sebetulnya kan aizpuri selalu masalah. Jadi satu aizpuri lalu masih sesuatu lagi berguna. Makasih gimana nilai? Makasih tahu anda nilai dong. Makasih konfusan anda dong. Mengapian ibu mengapian. Makasih kami usia ni cakai, laziness ni cakai, kerana kemana dia ada ngajar. Mendem suami kaya cakai, malah semua hari dia usia mana cakai, cakai usia kemana dia lagi ni ngajar dia. Malah sana. Guys, saya job ini saya job ini macam orang kerja ni. Guys, program जोब्बाय जोंनिया दायो माने खनसेयैनो गासिबो खनसेयावनो मोसानो नागिरदों थाम टिम जादों मोसानो खनसे लागैनो खनसे श' खालामगोन गासिबो रेडि जागासिनो दङ बिथांमोना अडियन्स नायलांबाय थानो हागोन बयबो बिथांमोना बयबो अडियन्स आरो सोरगिदिं दङ प्रग्रामा जोबनायनि उनावहा खनसेयावनो श' लागोन Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
जोंनिया दायो प्रग्रामा फैजोबबाय फाइनेलि दायो गासिबो ओंखाम जानायनि रेडि दायो ओंखाम सालियाव बयबो फैदों नोंथांमोना नायनो हागोन आरो लोगोफोर नायलांगोन हाबजागोन ओंखाम जानो थाखाय दायो बयबो रेडि जाना दङ इथिंबो हाबजागोन इथिं गासिनि बेयाव ओंखाम राननायनि रेडि खालामगासिनो दङ ओंखामखौ न'निफ्राय लांगासिनो दङ दालि ओंखाम नोंथांमोना ओंखामखौ दिहुनना होगासिनो आरो नोंसोरो ओंखामखौ रानगोन आरोना बिसोरो सरेन्द्र मोजां ना दालि जल बियो आरो बेदर दङ चाटनि लाबोदों भाजा चाटनि नैबो चाटनि बिसोरो ओंखाम लाना फैदों ओंखाम जानो थाखाय थांदों ओंखाम डाइनिं गासिबो डाइनिं हल नायनो ओंखाम जानायफोरखौ नायनो बिसोर देखायलांगासिनो ओंखाम जानायफोरखौ लाजिनाङा जादो गाइस फार्स्ट डाइनिं हल हाबबाय आरो डाइनिं हला जोंना मोनथाम गासै मोनथामाव आरो सेकेन्ड डाइनिं हल हाबगोन दायो फैबाय सेकेन्ड डाइनिं हल बियो नायलांनो हागोन नोंथांमोना गोथावना जादो लाजिनाङा लाजिनाङा दे लाजिनाय गैया दे लाजिनाङा दे गाइस फैयै जोंना सेकेन्ड डाइनिं हलाबो जोबफैबाय थार्ड डाइनिं हलाव हाबगोन थार्ड डाइनिं हल दिन्थिनानै भिडिअखौ दोनथ'गोन आरो नायलांगासिनो थार्ड डाइनिं हल सफैबाय बेयो थार्ड डाइनिं हल
Langsung ada. Macam ni orang sebelum nak kenal. Guys, pwede na tayo ni wala sa pribay. Mantan tayo ni wala tayo din chibay. Araw tong bawa sa hanagan hari kita mo man chibay. Ngayon kan taman. Bisip tapi kasi kita taman bisip din chibay. Nung taman video lo, lagi sa taman na may tare. Bisip sila para ni video. Guys, jin ni vlog abis na si. Bye bye.